धन्यबाद जासिग्रोनाय थाबाय। दिनै कालचारेल कमप्लेक्स क'क्राझाराव जेनाखि NTPS नि आरो CISFफोरा दिनैहाय मोनसे प्रग्राम लादों, जा प्रि रिक्रुटिं प्रग्राम लादों। बेयो जोबोद मोजां, मानोना जों NDP हिसाबै जों बेखौनो लुबैदों जे जेसेबां हायो जे आर्मि हक, CISF हक, इन्ड' टिबेटान हक, आसाम पुलिस हक, जेरैबायदि जोंनि एकर्डआव दङ बेखौहाय थाबैनो मावफुङोब्ला मोजां, जों बेखौ सानदों। आरो दिनैहाय बेनो मोनसे फार्स्ट स्टेप। जेनेबा CISFआव थाङोब्ला बा आसाम पुलिसाव थाङोब्ला बा आर्मिफ्राव थाङोब्ला बे जोंनि मोनसे समाजनि पार्मानेन्ट रिहेबिलिटेसन। नट अनलि 4 लाखसनिफ्राय जों बांसिनै मोजाङै जोङो न'खर खुंलांनो हागोन आरो जों समाजखौ जौगाहोनो हागोन, जों बेखौ आसा खालामदों। बेनिखायनो आं खावलायनाय दङ, जोंनि गासै सोद्रोमा बा बर' इयुथ्सफोरखौ आं खावलायनाय थादों जेखि जाया मानो बेफोराव बाहागो लानांगौ आरो गावनि नाजानायजों जोङो बे साकरिखौ मोननायनि जोङो गावखौ मोनसे प्रेक्टिस हिसाबै थाबाय थानांगौ। बेहा मोनसे नर्म्स थायो रिक्रुइट हिसाबै। दा बेफोरखौ गासै नर्म्सफोरखौ फुलफिल खालामनानै जेनेबा मोनोब्ला मोजां जागोन आरो समाजाव मोजाङै न'खर खुंलांनो हागोनखौ जों नुहुरदों। नोंनि नाजानायावनो बा सरकार, बिटिआर सरकार, असम सरकारनि नाजानायाव जे NLFBनि बेसेबां दिनैहाय फैफिनबाय फ्रि स्टकआव, मा होनगोन? जों बेखौ जोबोद गोजोननाय मोनदों आरो जों स्पेसियेलि जों हेमन्त बिश्व शर्मा सारखौ जों बाख्नायनांगोन। जेरैबायदि प्रप'जाल होदों, जेरैबायदि बेखौहाय बिथाङा सनमान होनायजों जोंनि ससाइटियाव मोनसे आर्म्सनि फ्रि खालामनो बिथाङा मोनसे सिमां दं आरो सान्थि भाबै जोंनि बर'नि समाजखौ जौगाहोनाय गासै बिथिङाव जौगाहोनायनि बिथाङा मोजां सिमां सुजुदों बा नुदों। बेखौ जों बरायनांगोन। दिनै बेनो मोनसे जोंनि एग्जाम्पोल जे जोंनि NLFBफोरा जे हाग्रायाव दंमोन बिथांमोनखौ दिनै थाबैनो बिथाङा गावनि गोसोजों वेलकाम खालामनानै दिनै बिथांमोननि जिनाखि सावरायनायनि प्रसेस बा बिथांमोननि जि गांनाय उखैनाय, बिथांमोननि जिनाखि दुखु दाहा आरो मानो थाखाय NLFBआव थांदों बेखौहाय थरलि बुजिनो थाखाय बिथांमोना दिनै गुवाहाटियाव दंहैयो। आरो निस्सय जों आसा खालामो CM सारा बिथांमोननि जिनाखि समयसा बेखौ मोनफा मोनफा मावफुंगोन होननानै जों मिजिंथिनायजों दिनै जों आसा दं। बे NIA केसखौ बिथांमोना बुंदों आरो जानाखि हाइनास नन हाइनास जों बेखौ बुंगोन। नन हाइनासखौ अलरेडि बिसोरो मोनसे डिसिसन लाखाबाय जे बेखौहाय फोजोबनाय जासिगोन आरो जों बेखौ जोङो नुदों। आरो दा जेनाखि माखासे केसफोर दङ बा थानाफ्राव माफ्राव बेखौहाय दानि मोनफा मोनफा आइडेन्टिफिकेसननि थाखाय हरनाय जादों। दा बेखौ जों नायोब्ला बावैसोनि उनावनो आन्डार दा ग्रेस अफ हम मिनिस्ट्रि, आन्डार दा लिडारशिप अफ हेमन्त बिश्व शर्मा बिथां सारनि थ्रुयै जोंनि जेनाखि NIA केस, हाइनास क्राइम बेफोरबो जोबगोन होननानै जों आसा दङ। रन्जन दैमारि सारनि सायावहाय जों बेखौनो बुंगोन जे बिथांखौ जों गनायखौ लुबैयो। बिथाङा फ्रि जानांगौ आरो बिथाङाव मोनसे जोंनि समाजाव फैनानै मोजाङै जोंनि समाजखौ दैदेननायाव मोनसे बाहागो लाफैनांगौ, जों बेखौ आसा खालामदों। सरकारखौबो जों नारसिनदों, इण्डियान गभर्नमेन्ट, आसाम गभर्नमेन्ट। निस्सय बिनि फिथाइखौ बावैसोनि उनाव मोनगोन होननानै जों आसा खालामदों आरो जों बिथांखौ लोगो मोनगोन आरो बिथांनि जेनाखि हास्थायनाय बा जोंनि जेनाखि एकर्डनि स्पिरिट बेखौहाय जोंनि जेनाखि आसाम गभर्नमेन्ट, इण्डियान गभर्नमेन्टआ लाखिगोन होननानै जों आसा दं। बिटिआर सुक्ति जानायनि उनावहाय जे बाथामोनखौहाय पुलिसफोरा टर्चार खालामनायनि थाखाय बिसोर थांफिननो गोनां जादोंमोन, बेफोर केसा जोबना जोबा? जों बेखौहाय बेखौनो बुंगोन, जों खोनानाय बायदिब्ला जे जों बिटिआर एकर्ड जाखांनायनि उनाव बिभिन्न साइडआवहाय माखासे, गासैबो नङा, माखासे आउटपस्ट थानाफोराव बेबायदिनो गोसो जानानैनो सोरखौबा बेबायदि मेन्टेलि हेरेसमेन्ट बा हेरेसमेन्ट जानायखौ जों नुबोदों, खोनाबोदों आरो मिथिबोदों। दा बेफोरबायदिखौ नुनानै सोरबाया जानो हागौ माबा मोनसे साननाया फैगोन। दा बेफोरखौ लानानै बिथांमोना घाबरायनायबो जानो हागौ आरो घाबरायदोंबो जानो हागौ। दा बेनि थाखाय जोङो बेखौ गासैखौबो बुंजोबनो हानाय नङा, बेयो बेक्तिगतनि खोथा। थ' जेखिनि जों एक्सपिरियेन्स मोनबोदों आरो नोंथांमोनाबो मिथिगौ, नोंथांमोना आंखौ बिराद सहाय होदों। जेब्ला आंनि PSOखौबो बोखारलायदों अब्ला आंखौबो नारसिनदोंमोन सरकारा, नाथाय नोंथांमोननि सहायाव, नोंथांमोननि हेफाजाबाव आं उदाङै मोजाङै थानो हादों आरो सासे केन्डिडेट महरै रायजो राजाया आंखौ इलेक्टेड खालामनानै आंखौ दिनै MCLA महर होदों। दा बेनि थाखाय जों सिन्था खालामदों बिथांमोनाबो निस्सय आगोर मोनैयाव माबा मोनैयाव बिदि जानांदों खोमा, जों बेखौहाय सिन्था खालामदों। अब्लाबो दा दिनै सान्थिनि गेजेरजों फैबाय, बिथांमोनखौ जों बरायदों। बिथांमोना समाजाव सासे मोजां मानसि जाथों,
जों बेखौहाय हास्थायदों आरो जौगानायनि खामानियाव जोंखौ मदद खालामगोन होननानै आं आसा खालामो। Central Institute of Technology Kokrajhar admission going on for the season 2021 and 2022. Programs offered of Diploma, BTech, BDes, MTech and PhD. Facilities provided: best library in the Northeast, bus facility, hostel, 24/7 internet, Wi-Fi and many more. 24/7 power and backup, digital classroom and best laboratories. More details, contact us on 7086187124. Our email is citadmission@cit.ac.in. Our website is admission.cit.ac.in. CIT alumnus are working in one of the best companies like Amazon, Baidu, Cognizant, Wipro, Infosys, Indian Oil, Erection, NSC, etc.